दाउब'नि दंफां खोन्थाहैगोन आं दाउब'नि दैफां समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो ना दाउब'नि दंफां दाउब' बिफां आरो बे ओरैबायदि दाउब' जे नोंथांमोना जेरावबो नुफेराखै जानो हागौ बेबायदि दाउब' थानाय आरो नैबेयाव नोंथांमोना नाय माबायदि दाउब' बेफोर सेस दाउब' गोजा ओइ फारसेथिंबो दङ दा ओरैबायदि दाउब' माने बेयाव दाउब' बासा लाग्रा आरो रावबो रायजोफ्राबो जेबो खालामा जायहानो 50 लाख होनांगौनो बेयाव What? Bro, what are you talking about, man? मासे बुथारोब्ला माने रायजोफ्रा मोनसे खाना दोननाय दं जानांगौ माने जायगायाबो बिराद मोनामो माने ओरैबायदि दाउब' नायनाय बेसे सेस दाउब' गोजा मोजां नुयो नाथाय मोनामो आरो मोजां बिराद मोजां नुयो नुनाया खिन्थु बिराद गाज्रि मोनामखायो मेन बयलार जों होनदों बयलारसो खाथियाव बयलार फार्म दं नामा होननासो सानबाय थानायमोन खिन्थु जों दाउब'आ बिदि खिनाया मोनामदों बेखौ जों सानाखैमोन ओरैबायदि दाउब' बे आसरित माने सानथावनायानो नङा बेबायदि दाउब' बे खाथि खाला गामियाव जे खाथि खाला गामियावनो मोनसे औवा बासायाव दाउब'फ्रा थायो बेखौ रावबो साननायानो नङा माने बेबायदि बासाबो बानायनानै थाफैयो आरो बासा बानायना थाफैनायजों लोगोसे दाउब'फ्रा बेयाव बाथुमो आरो ना नोंथांमोना ओरैबायदि दाउब' दं नुनो मोनगोन नोंथांमोना बेफोर सेस दाउब' गोजा नै बेबायदि बे जायगाया जाबाय तामुलपुरनि तामुलपुरनि मथंगा सकआव बे बासाया नोंथांमोना मोनाब्लियाव मालाबा फै जुदि नायथारनोबा ओरैबायदि दाउब' थायो बेयाव माने एकदम साननानैनो सानथावा माने बे गामि खाथि ओनसोलाव जे गामि न'खर थाग्रा ओनसोल खाथिफ्राव जे दाउब' लायो बेबायदि सानथावानो माने बेबायदि बासा लानाय मोनसे जायगा आरो तामुलपुरनि मथंगा सकआव बे नोंथांमोना मालाबा नायफै गोजोन्थों।